Hi guys, खुलुमबाय नै आं दिनै जानाय भिडिअ लाबोलायबाय आरोना। ओमफ्राय दिनै आं जागोना ओंख्रिया जाबाय नारजिजों अमा, ओमफ्राय नैबे जाबाय आलु, ओमफ्राय बान्दा कफि खावसे होदेरदों आरो ओमफ्राय अमा बेदर एवनाय, ओमफ्राय नैबे बान्दा कफिजों आलुजों भाजा, ओमफ्राय नैबे पियाज, ओमफ्राय बेलाथि, सामब्राम हानानै गल गल हानानै आङो माने बिदि लगायना लाखाबाय आरो नै लोगोफोर। ओमफ्राय आं बेयावबो एसे लाखाबाय आरो नारजि अमाखौ। थ' बिदिब्ला लोगोफोर आं जालांबाय थानोसै। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबानो जाबाय। थ' बिदिब्ला जाबाय थानोसै लोगोफोर नै अमा बेदरा। Sampai dulu ke Pak. Alu. Nasi siang संनाय लोगोफोर संनो रोंनोथ' आंबो गोथावसो आरो गोसो मावबाय थादोलै। बेलाथि अमा बेदर टेस्टि जादों लोगोफोर। Pilihan sebelah lu dulu, kalau pilih taruh. Bang Mejan.
không phải lăn hen Chơi. Udah kembali ke mana? Chọc lên răng răng. Ke sana lah. Kalau video balik ke video saya teman-teman. Sampai bye bye.